एबसु गुन्दा बर' गुन्दा होननायखौ नोंथां जों दिनै पर्बत जरानि हा जेखौ दखल खालामनो नागिरदों बाव थांनो नागिरदों रायजोफोर माब्रै मा जामारनानै दं गोबां इनफरमेसन आरो नैबेखौहाय मोगा मोगि लाइभ थांनाय भिडिअ नुगोन थाव सोनानै लाग्रोनोसै फुल जाबायानो जानांगौ दायो जोङो थांगासिनो बे लामाया दासिमबो वान वेयैनो दङ 4 लेन जाथ'वाखै 2 लेनावनो दङ थांनाय फैनाय मोनसेयावनो फाइनालि जोङो मोनफैबायानो नै रुपसि एयारपर्ट बारबोबाय एबसु गुन्दा बर' गुन्दा होननायखौ नोंथांमोना बावगोना बावाखैथाय खिन्थु आं फुल भिडिअखौ लाबोगोन दामाने सिगाङाव थांगासिनो दङ रायजोफोर आं दहायनो बुंखादोंमोन बै जे सासे बुरै आरो गुबुन गोबां बुंनाय दंबावो रेकर्डफोर लाबोनांगौबा एबसु गुन्दा बर' गुन्दा होननाय बाथ्राफोर दा खोथाया जाहैबाय नाय जोंनि समायना रमायना होननांगोन बिटिसिआव गोलैयो बेफोर सालबारि बिफांबारि बेफोरथ' पावार प्लान्टआ फैबा 3000 बिगायाव साफा जाजोबगोन बेखौ सानगोन ना सानाखै इनभाइरनमेन्टआ मा जागोन आंथ' बेखौसो सानदों सोरबा जब मोननाय मोनै आं बेखौ सानहरबावाखै दा खोथाया जाहैबाय मैया दाख्लै मालथि रानि मेडाम दिरि नार्जारि बा अर्थात दावराव दैख्रेब नार्जारि सार आरो प्रहलाद मोनि जों माबा सावनाय नुदों दे मानिनानै लाबाय गोरोन्थियानो बुंफ्लांबाय मानिबावबाय खुगाजों खुगाबोथ' रिप्लाय होनो हायोना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जायफ्रा बिदि खालामदों आंनि नुनायाव आरोना आं बै सावग्राफोरखौ गाज्रि बुङाखै नाथाय खुगाजों खुगा रिप्लाय होनो हायोमोन दा बिनि गेजेराव मा खालामबाय बिसोरो ओरैबायदि खालामबाय माने सावथारथारबाय गाफ्लेलायबाय माबायदि देखायदों संखियाबो नायजाया ओमफ्राय दा एबसु बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो गोथार संगठन बा आफाद होननानै बयबो मिथियो बा मानिनानै लायो दा गोथार संगठना बिदि बोरै खालामनो हाथावथाव होनोब्ला डाइरेक्ट इनडाइरेक्ट जों एबसुखौ बदनाम होनाय जायो थ' बेखायनो एबसुआथ' जों बयबो एबसु होननांगोन मोजां मोनो नाथाय महात्मा गान्धीया जेरै बुंनाय दंना आं ख्रिस्टियान धोरोमखौ मोजां मोनो नाथाय ख्रिस्टियान मानसिफोरखौ साबजानाय मोना मानो थिग बेबायदिनो एबसुआवबो बिदिनो जाहैलाय लांसै आजिखालि माने एबसुखौबोथ' मोजां मोनो बयबो नाथाय एबसुआव थाग्रा माखासे सोद्रोमाफोर बिसिनि थिंकिं बिसिनि बैफोरखौ मोजां मोना पाब्लिकआ नैबेखौ बुंसै आजिखालि मानो होनोब्ला एगजाम्पोल जों दा बुंदों जोंबो दायनिगिरि जागोन सोरबा रागा जोंगोन नाथाय बै समाव जायनाखि नैबे भिडिअखौ होदोंमोन আইন লাগে আইন খেল লাগে মোক চলব লাগে এখন গুন্ডা বড় গুন্ডা গুন্ডা মানে बे भिडिअखौ नुबाय नोंथांमोना बर' एबसु गुन्दा होनदों सासे बुरैया बैफोरखौथ' माने डिस्ट्रिक्ट रावबो प्रेस मिट होआखै आरो जिगाब बुन्थाबा माबा मोनसे खालामना सावाखै अब्ला मानो गावजों गावबो हायो गुबुनखौबा मानो हाया नै बिनि थाखायनो दिनैनि दिनाव सोर लिडारफ्रा ओमफ्राय माबोरै मा बुङो दाथ' दिदि नार्जारि बा मालथि रानि मेडाममोन आरो सारमोन आरो बिथांजोमोनखौ गाज्रि नुदों बुंदों दे रायजोजों ओंखारफानायाव बेयावबो गाज्रि नुजानांगौ आरो बिनिफ्राय माबासिन मा दंबावो बुंनो थ' समायना रमायना बे जोंनि जायगाफोरनो इसिबांनो बेफोरो सिलिंखार जानांगौबा पावार प्रजेक्टआव दा बिनि अनगायै आंनि आन्दाजाव लाबो मोजां बायदिसिना इनस्टिटिउटफोर लाबो इनस्टिटिउटजों लोगोसे इउनिभारसिटिसफोर कलेजफोर लाबोयोबा निसय जोंनियाव डेभेलप बेफोर जागोन माने नैबे जाय पावार प्रजेक्ट प्लान बेफोर मा जोंनियावहाय एनभाइरनमेन्टखौबो गाज्रि खालामगोन आरो गोबांथार साननो गोनां आरोना रुथि दखान दं रुथि जाग्रोनोसै जों मोनसे जायगायाव थांनि आंबो आनारस लाफैबाय नै फैयै एयारपर्ट बारबोनानै थाइजौबो लांबाय गारियाव सोनानै दोनहैखाबाय आं गारियाव सोनानै दोनबाय दा बेखौ हानानै जानोसै माखासे बे रंबाबाबो रुथि जानो नागिरदोंमोन बे रखम फिसा सेखा बेयाव लांथ'नोसै दां स्टार्ट जाफिनबाय जोङो फैफिनलायबाय दायो थांगासिनो दङ फाग्लिजरा पार्ट 2आवहाय थ' ब्लगखौ बारा गोबाव खालामला दिनै फादार डे स्पेसियेल बाबा आं
आदा जन थांगासिनो जाथाया बोरै जादों नायनो माखासे आदा जननि पेजआवबो नुगोन नोंथांमोना जन खारजि पेजआवहाय दोनथ'बाय रायजोफोर नेक्स्ट भिडिअ बनायनानै था थ' बेखिनियाव थांनि